맛이 사파사파로 닐려고 맛은 사파사파 이 정도 없으면 시카고리 들어가서 친구를 안 해서 맛이 사파사파실라 얼마야 깨우시 시카고리 사파사파실도 없으니까 사람을 건다니고 건다니는데 나한테 사실만 건다니고 못 믿는 것 같더냐 미그라이다 건다니게 못 믿는 것 같더냐 로 다바다 바바 비마리리 아마모 쿰브라다는 하이게디 가베 미역이라는 말은 생그라서 하려면 아픈 자식이야 왜 가져가기 싫어 정말 다이래 무시야 뭐래 지금 너 알아 라푼다 왜다 로래 야로비오 사라브 비앙 걸림 어떤 거 한다대 콘세부 코버라야 나랑래라 아무도 가야 딜리앙 폰 오래라 아우 소나리 아 보이들 소나는 거는 거 없네 너가 로고 없네 다 그냥 뭐 소할리가 판나 보이든가 마 ini parlaro boila wa to dong ngai lu di roda dia to da ke mara mo jang ngai kona ma berde ja ma chala ke siba puisa ka ran lo gomne na pi dang ai don tu sona oi shira बावगारनायनि गोजोन सुदेम ओइ रजनी स्वर्गियारि सार नोंथाङा बे मेथाइखौ सुजुनानै गालांदों थेंक इउ नोंथांनि बे मेथाइखौ रोजाबब्लानो आंनि बायफैनाय गोसोखौ आङो मेरामति जानाय मोनलै सार माने रिपेयारिं ओइ मा बायदिनाय गोसो जालायखोब्रा मा सिटुएसन थाखाय बे बायदिनाय जाखो माने आं गोदान मोननायखाय गोजामखौ ब्रेकआप खालामनो होननानै आं कल खालामबाय दंमोन आच्छा बे समावनो गोदाना आंनो कल खालामनायाव बिजि मोनबाय थानानै दंखायोलै बेहा होननानै आंखौ ब्रेकआप खालामबाय आरो गोजामाबो आं ब्रेकआप बिनायखाय मिनि खुसि ब्रेकआप खालामना दा डाबल ब्रेकआप जानानै दङ बै सिगांनि सासेयालाय सिगां सासेया डाबल ब्रेकआप सिगांनियाबो बेखायनो मोनसे हाखरखौ जावोबा दै बजासे जावनांगौलै बेखौ जावलाय बहा दै मोननांगौ गोसो थोजां जायानो नालेंखर थाइसे बायनोबाथ' जांख्रि एसे नायखानांगौ दा दै गैयि गेसावखौ मोननो दा जायखिजाया जोङो बे बाराव मोननै खामानिखौ मावनांसिगोन नाम्बार 1 थाखा गोनां फैसा गोनां माहाजोन जेरै मेनन ब्रह्म सारमोन बायदिनि फिसाजोखौ फरायनानै हाबा खालामनांसिगौ नाम्बार 2 जेरैखि जाया थाखा खामायनांगौ गावथारनानैबाबो बुथारनानैबो सिथारनानैबाबो फेरेंगा सारमोनखौ किडनेप खालामनांगौ जोंबो थिखादार जानायमोनब्ला बै थिखादारफोर बायदि बर'नि एक्ट्रेसफोरखौ थाइलेण्ड बेंगालर भुटानफ्राव लांनानै एलबाम खालामफ्लानानै बदि नाजाबाय थानो हागौमोन गथ'नियाथ' आंहा बेफोरबायदि सिखादार जानायनि थांखि गैयालै मोनोब्ला आंबो एमएलए मिनिस्टार जानानैसो भाबाव दङ गयालै टिकेट होआ जोंनो बै लामा साइकेल सलायना खिबुजों लांलाय जोंखौ दा बावैनो जोङो
फेरेंगा सा रोंगोरा सारमोनजों लोगो जानानै थिखादार जानांसिगौ लाब गैया नों बेफोरबायदि फैसा थाखानि लब जानानै लथानि गैया लथायावनो रानलांबाय दं गाबनाय हय गाबनाय जेबो साननांगौ गैया हिन्दीया जेसेबां बोरायब्लाबो बिनि बिजाला मालाबाबो जोबनो थाङा जायो गेजेर गेजेर मोनसे बाथ्रा दं बुं सिदा सिजों जुदि खिवा ओंखारबोआबा बथलखौ बुथुमनांगौ जायासै गोरोन्थि सिदा सोनानै गेद्दा खालामनाय बाथ्राफोरानो नोंना खालि डिसट्राक्टिभ गोजालाय गामनाय ओइ सार ओइ सनाराम सार फैदोलै मास्टार ओइ सार ओइ बिथाङा माबा खर' मावबाय दंलै एसे एखौ दौनो एसे फैसा नांगौमोन खर' मावनाय मोनलोङाबा आखाइ मावनाय खोनादों आङो खर' मावनायखौथ' दिनै फार्स्ट टाइम खोनाबायलै आं गाबालाय सा गोदो आंनाबो आखाइ मावोमोन दाना खर' मावग्रा जाबाय 1 घन्टासो थानानै बिखा मावो आधा घन्टासो थानानै उदै मावो आधा घन्टासो थानानै जाबाय बेसेबां नांगौ 500 500 ना 400 500 300 गाहाम मानो नांगौ आंनावथ' 200ल'सो दं ना बिनिनो 100खौ लाखिदो 50 थाखा बाहायना 50 थाखा आंनो दाहर न मा केरफिनि मास्टार लेभेल खालि मिटिं नोंसोरनो मिटिं खालामनो होननानै गामि रायजोफोरनाव फैसा खांथिनानै फैसा जाबाय थायो जा र' इसे खुगा हमथाना बाथ्रा बुंसन हा माने बेबायदि बुङो बेफोर गासिबो बर' रायजो राजानि फैसा बिथांमोननि थै गोलोमदैनि फैसा आलादा हादोर सोरजिनायनि सिमांनि फैसा बेफोरो आंहा नोंसोरजों बाथ्रा जों गैया फैसा सिमांखौ माथो नोंसोरनो नुहैयो नोंसोरनो माथो सेफायो बिसोरले जों रावनिबो सिमां सिफायाखै जेराव नोंसोर बायदि सिमांखौनो नुनो रोङाबा बेवहाय सिफायनायनि बाथ्राया बोरै फैखो सिमां नुग्रोनांगोन जारिमिनखौ मिथिग्रोनांगोन हारिखौ अननो सिबिनो रोंनांगोन आंहा नोंसोरजों बाथ्रा दान्थेलायबाय थानो सम गैया माब्लाबा सावरायगोन आं थांनोसै जारिमिनखौ जोंबो फरायदों हिसाब लानायनि मोन्थाया जोंहाबो दङ जारिमिनखौथ' जोंबो फरायदोंलै सार नों फरायदो जारिमिननि सोमोन्दै मा मिथिगौ नोंलाय आं जारिमिन मिथिया जारिमिन आं जारिमिनखौ मेगनजों नुबोदों जायखौ नोंसोरो लेखायाव मोनाखै जानो हागौ जारिमिन 1983 मायथाइनि 13 फेब्रुवारि मोनाबिलि सम आं आरो आब' सानैबो बाहेरावनो बस्ता बनानै लेखा फरायगासिनो ओजों आंनि आफाया बारान्दायाव मोसौ दिरुं सागासिनो आइया इसुङाव बे समावनो हरखाब बहानिफ्रायबा ग्रुप माखासे दुथांफोरा सेखा रुवा जाथि जं लाना जोंहानि न'खौ बेंफैबाय जों जेबो आन्दाजखौनो मोनासै जेबो हास्लाबनो हायाखै बिसोरो जेबो खोथा गैया बाथ्रा गैया आंनि आफाखौ बुग्लिनो हमबाय आब'जों आंजों खुनुरखम खारखुमानानै बारान्दा खनायाव थानाय दुलियावथिं खारखुमाहैनायसै आरो बिसोरो जोंनि मेगन सिगाङावनो आफाखौ बुग्लिनो हमबाय आफानि गाबख्रावनायखौ खोनानानै आइयाबो इसुंनिफ्राय ओंखारबोनायसै आरो बे समाव बिसोरो आइखौबो गाग्लोबनो हमबाय आरो सासेनि उनाव सासे बिसोरो आफा आरो जोंनि मेगन सिगाङावनो आइखौ जिनाहारि खालामदोंमोन मिउजिक हल आफा आरो आइनि गोसो मोदोम मोग्लिखानाय सोलेरखौ बिसोरो बेयावनो जोंनि मेगन सिगाङावनो आरोबाव खासि बिसि बुथारनाय जालांदों बे समाव जोङो जेबो हमनो हायाखैमोन
हाजो खुरनाय गाख्रबनाय बिफांफोरनि मिनिग्लाबनाय सोरगिदिं अर आबौजों आंजों खुनुरोखोम बारि उनथिं थाखुमानानै फोथारनि माइ बारियाव थाखुमायनायसै आरो बेयावनो आइ आरो आफाखौ गोसोखांनानै जोङो हरसे गाबदोंमोन। सानथाम सोलिनाय बे बुथारनायाव जोंनि गहपुर हालामनि गिबि मुंख्लं करटें बसुमतारीखौ लाफानानै गासै सा 534 बर' सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों। आरो नोंसोर बुंदों आं जारिमिनखौ मिथिया। सार जोंखौ निमाहा होदो सार, जोंखौ निमाहा होदो सार। जाबाय, बेफोरबायदि गोबां जारिमिन दङ। सम सम आंजों ओंखार नोंसोरो गासै बाथ्राखौ मिथिजोबगोन। औ सार, जोङो सानफ्रामबो जौ लोंथिंबायनानै बाइक सालायथिंनानै ड्राग्स डेन्ड्राइट गान्जा सोबै सोबै हारि आरो समाजनि खोथाखौनो साननो बावलांदोंमोन सार। जोंबो दिनैनिफ्राय नोंथांजों समाज दानायनि खामानियाव हेफाजाब होगोन सार। समाज सिबिनाया एसेबां गोरलै नङा। माखासे जेंना जेंसिनि मोगा मोगि जानोबो गोनां जायो सम सम। नोंसोर हागोनथ'? हागोन बाथा दिनैनिफ्राय लागावसै जों। दे बिदिब्ला जोङो गासैबो थिग जाबायब्लालाय आंनि बै गहपुर हालामनि गासै सा 534 सुबुंनि नामाव दिनै 1 मिनिटनि जोङो कन्डलेन्स खालामजाया होनबा बयबो। सार मा गहपुरल' गासै बर' हारिनि जेसेबां मुंख्लं जालांबाय बिसोरनो उनाव खालामो माबोरै जागोन? आरो मोजांबाव। दे बिदिब्ला अन्नानै बयबो गसंनो थाखाय खावलायबाय। जागायबाय। जोब्बाय। गोजोन्थों। बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आं गांसे आर'नाइजों साथामबो बरायनो खावलायदों। आदा एसे सम जानाय बायदि मोनदों आं। स्टेजआव माबा भेलेन्टाइन दे, पुष्पारास, माबा एप्रिल गोबां लांबाय मोनसे माबेबा मोनसे दिन्थिफिननाय मोजां जागोन। खाम गैला नोंसोर। बबेबा मोनसे मोनथाम स्क्रिप्टनि मोनसे दिन्थिनो थाखाय खावलायबाय। अमा सावनाय बायदि माबा माबि जोङो नुनो मोनो। हेल' आफादगिरि दिपेन बर' साखि जानानै आर'नाइखौ नाजावबाय। दा गिबियावनो निमाहा बिग्रोनो नागिरदों। बेवहाय साउन्ड माबानि थाखाय जों बिराद बेले बेजे जादों आरोखि। दा मिउजिकबो दंमोन, मिउजिकआ बेयाव प्ले जायाखै। गोनो गोथोनि गेजेरजोंबाबो खालामबाय। उननि समाव बे स्क्रिप्टखौ फुवारसिननानै दिन्थिनो नाजागोन। बे स्क्रिप्टखौ लिरदोंमोन जोंहा जेसास केरकाटारि बिथाङा। गोजोननाय थाबाय। दा एसे आख' फाख' जागोन आरोखि। जोंहा सारा बुंदों पुष्पारासनि एप्रिल फुलनि खोथा बुंदों। एप्रिल फुलाथ' मेन्देलाखौ आं खनसे सोबाबानो जोबखागोन। खेबसे सोबानानै थांसै आरोखि। बेनि उनाव मेन्देलाया मा डायलग होयो होथोंसै। दा नोंथाङा थांदो। मेन्देला नोंसानि न'आव थांना फैदोंमोनलै। रावबो गैयामोनलै। बेनि उनाव बाजैया हारसिं दंमोन आरोखि। आच्छा माबाफोर खालामनाय ना? खालामनायाथ' खालामनायाथ' माने नोंबो गैयामोन नालाय। इसे माबा माने माबाफोर खालामदों। फरेन बर' सारखौ लाजिला। मानो लाजियोब्रा? माबाफोर खालामदों नामा फाग्लायालाय? खुदुमनायाथ' खुदुमाखैलै। सोरबा गारबायलै। आंथ' नोंखौ थगायदोंसो ना। एप्रिल फुलसो खालामदों आङो। एप्रिल फुल? आंबोथ' नोंखौ एप्रिल फुलसो सोबाय। आंबो सोबायथ'।
什么呀？什么呀？别听不说，哎别听不说的，什么呀？什么呀？什么呀？别听不说。